सिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय रायजो राजाफोर। थ' बावैसो सिगां नयन आरो थिम्फ्रि बिथांमोनहा फिसानि थाखाय गाबै गाबै ओंखाम जानाय लोंनाय गैयाजासे हर सान बिथांमोना दुखु जारलायाव गोग्लैदोंमोन बा दुखु जादोंमोन। दा बिथांमोननि फिसाजोआ फैफिनबाय। दा सानै गोमादोंमोन ना, बिथांमोना फैफिनबाय। आरो फैफिननानै बिथांमोना मोनसे भिडिअ होदों। बे भिडिअआवहाय नोंथांमोनहा खोनासंनानै लाबानो जाबाय, बिथाङा थांनानै मा खालामहैया आरो सोरजों थाङा आरो सोर मा खालामहैखो आरो फानखो ना माखो आरो मा जाया बै जायगायावहाय आरो सोर लाङा। बे भिडिअखौ नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरो अब्ला बुजिगोन आरोना। थ' लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं हले डाइरेक्ट बुंखायो, इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन। मानोना मालायनि बिमा बिफा, बिजि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव आङो जेनेबा जोंहा सनिया ब्रह्म फिसाजोआ गोमानानै दंमोन, नङा होमबा? गोबाव सान मानि मा, गोबाव सान मानि दिनै 13 थारिख ना 14 थारिख जालांबाय, 1 थारिखनिफ्रायनो गोमाना दंमोन। दा नोंथांमोनहा जोंनि फिसाजो गोमानायनि मेन गुबै जाहोनफोरखौ मिथियाखै, मा जादों मा जायाखै। खालि जोंनि मेगनाव मोदै बा जोंनि दुखु दाहा, जों बिमा बिफानि बेखौल' नुदों। आरो जोंजों नङा, लोगोसे जों गिबियावनो आङो बे बाथ्रा बुंनायनि सिगां आं गासैबो जोंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि, लोगोसे आंनि नयन ब्रह्म फेसबुकखौ नायगिरि, गासैबो जोंनि फेसबुक फेमिलि आरो लोगोसे इउटुबार फेमिलि, लोगोसे इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रियेटर नोंथांमोन, नोंथांमोनहा जोंनि बेफोरबायदि दुखु दाहायाव बा जोंनि न'खरनि बेफोरबायदि प्रब्लेमाव, आंनि फिसा गोमानायाव बा बेजों सासे लोगो दंबावो, दा बेखौ जों मोनबोथ'नो हायाखै। गाबोन लायनोसै बेखौ, मानो होनबा डकुमेन्ट्सनि गोबां भेजाल जादों, बेखायनो मोनबोआखै। दा बेनो जोंनि गुबै बाथ्राया। दिनै जोङो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होनो सानदों, जोंनि फिसाया मानि खार'नाव खारामोन ना बले गावसोर खारना खारामोन ना बले माबा मोनसे गोसो जाना बहाबा बेरायनानै फैयामोन ना बले बेफोरबायदिनो फैलाबायनायाव बोरैबा गोदाव सोराव जानानै बहा थाखो बहा माखो, बेफोरनि थाखाय जों गोबां सिन्था जादोंमोन, नङा होमबा? दा बिनि फारसेनो आङो फिसानाव फारसेनिफ्रायनो फारि फारि सोंनि। आंबो दासिमबो सोंनानै लायाखै, मोननाय जायगानिफ्रायनो लाबोबाय। लाबोनानै दा मोना मोनासो आराम सोंनोसै मानोसै होननानै जोङो न'सिम फैदों। दा जोंनि बे प्रब्लेमाव नोंथांमोनहा जोंनि इउटुबार लोगो नोंथांमोन बा आंनिनो बिदा फंबाय इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रियेटर नोंथांमोन, आंगोनि जानानै नोंथांमोना जोंनि दुखुआव दुखु जाफानानै, जोंनि टेनसनाव नोंथांमोनाबो टेनसन जानानै, जों बिमा बिफा बा जोंनि न'खरनिफ्राय नोंथांमोना गोबांसिन टेनसन जादों। जोंनि बर' समाजनि हिन्जावसा उन्दै उन्दै बिनानावमोनहा बा फिसाफ्रा मारैहाय बेफोरबायदि जाबाय थानो मोनखो होननानै नोंथांमोना गोबां दुखु जारला सिन्था खालामदों। जों बिमा बिफायाबो बांसिन। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आखाइ खबजोबै खुलुमबावनाय थाबाय। स' जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौल' नङा बा जोंनि फिसा गोमानायाव जोंखौल' मदद होदों बे नङा, गुबुनखौबाबो नोंथांमोना बर' हिसाबै बेबायदिनो अननायनि गेजेरजों बयखौबो सापर्ट होलां। आंबो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन। मोनसे समनिफ्रायनो आङो गुबुननि फिसाफोर गोमानाय मानाय होदावरि होसावरि नागिरबायनानै लायनानै फैबाय आरो भिडिअबो होबाय। थिग दिनै फैयै फैयै फैनानै आंनि फालायाव बे फालाया गोलैफैदोंमोन। आंनि फिसाया गोमानायाव दिनै नोंथांमोना मदद होदों, बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर फिन खेबसे बुंबावो। दा गुबै बाथ्राया बेनो जे माबोरैहाय आंनि फिसाया खारा, नङा होमबा? जों बेखौ बयबो मिथिनो लुबैनानै दं। दा आं फिसानावनो सोंनि, मामा, नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन? बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन? आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलायस्रि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांनासो दोनलांदोंमोन। ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैखो मामा? नोंसोरो बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर। आखाइ खबजबनानै खुलुमबाय होबोदो। खुलुमबाय। गोसा बुं। खुलुमबाय। जोङो माने आलासिखौ दोनलांनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बे समायना होननायनि बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो, नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै। आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो। आं दुखु मोनोना बिदि होनजाबाय थाबा। ओंखायनो आं आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन नालाय। समायना होननाया अबेनि? रुफै गामिनि। रुफै गामिनि। समायना बुङो ना बिमाया बुङो? बिमाया बुङो। लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ। आচ্ছা, बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो? बङाइगाव। बङाइगाव। ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों। ओमफ्राय फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन? आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो। बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ, मिथिया? मोनथियो। होमबा मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था माल्था सोंनो रोंदिया? नोंखौथ' आं फरायनो होननानैसो लांदोंमोन बेयावबो, नङा? नंगौ। होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ, नङा होमबा? बेखौलाय आरो मानो फाननो लांदों जाखो? दा मेन बाथ्राया नुदोंना, गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै। दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों। आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै, गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया। बे रं एन्सार बा रं कुइसन। बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया। नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफाय जों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो, खस्थ' खालामो। दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं, नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया, बेनि खार'नावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया। बे हिसाबै आं दिनै मोनसे फिसा इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों आं इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सालायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अर सुना होदों नङाना? दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय। फिसाखौ आङो बङाइगावआव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खरावथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन। जेब्ला आं बङाइगावआव सिकिउरिटि जब मावदोंमोन, बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन। दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों। खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय, नंगौना नङा मामा? नंगौ। औ नंगौ, गोसोआव थाखानाय जोंहा फिसालाजों समानफ्रामखा, बिनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा। बे समावनो आं लांदों, लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबा आं न'आव थांफिनसै होनबाय, आं लाबोफिनबाय न'आव। दिनै फैयै फैयै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों। बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों? बिनि फाबा निस्सय बारग'आ। इसोरा दङ, इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया। इसोरा दङ, बिथांमोनखौ बिनि फाबखौ इसोरा होखागोन, बिनि साजाखौ इसोरा होखागोन। दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना सेलेकसन खालाम। थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो, फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा? आं फरायहोनो होननानै लांदोंमोन, फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा? दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव, बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो? बेवहाय जोङो माने 2 थारिख खालि फैदोंमोन नालाय, 2 थारिख खालिनो जोङो, आंथ' लामाखौ सिनायला, ट्रेनजों फैफेराखै। बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सार सासे लोगो मोनदोंमोन नालाय पुलिसखौ, ओमफ्राय बेयाव बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो। ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो। ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो। थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो। ओमफ्राय जों बिदि खोन्थाबाय, खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो। मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWC आव लानानै फैदों आरो। बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों। ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो। हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर, हस्टेल बायदियानो आश्रम। बेयावबो माने गारजेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो। आरो दा बेखौनो बुंनो सानो, बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ खबर हरदों गोबांनो नाजानानै। बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो, जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गारजेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जेन न'खरनि गारजेनफ्रा लांफैफिननो हायो। बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। दा दिनै नोंसोरो बेयाव गोबां सान थाबाय, नोंसोर बिमा बिफाखौ आबै आबौखौ जोंखौ गोसोखांदोंना गोसोखांगोन नामा? गोसोखांदों। गोसोखांदों। ओमफ्राय नोंसोरो बै सार मेडाम मोननि सायाव बुङो ना बुङामोन? एसेखौ लोगोखौनो मोना मालाबा। लोगो मोना। मालाबा मोनो। ओमफ्राय नोंसोर सोङोना सोङामोन जोंखौ न'आव माला हरगोन होननानै? सोङो, सोंबाबो एसे फन खालामनो होननानै बुङो आङो, ओमफ्राय बिसोरथ' फन खालामनो होआ। दा ओमफ्राय नोंसोरो सानैजों माने जेरावबो गिदिंबाय थानो मोनासै आरो बेयावनो पुलिसफ्रा मोननानै लांखाबाय। दा बिसोरखौ हमनाया GRP होनना बुङो गाइसमोन, माने गभार्नमेन्ट रेलवे पुलिस होनो नामाथाय फुल फर्माव, दा आंबो मोजां बारा मिथिया। बिथांमोना हमनानै माने बे आश्रमसिम दैथायहरदों। दा मोजाङै मोजां सेफटियाव थादों गथ'फ्रा। माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा नोंसोर बे आश्रमाव? जेबो मोनाखै। गाननाय जोमनाय, दुगैनाय, जानाय लोंनाय? सब होजोबखायो बिसोरनो, साबोन सुबोन ब्रास कलगेट ड्रेस बेफोरखौ होजोबखायो। होखाजोबो ना? ओमफ्राय दा नोंसोर सानैजोंथ' फैया नङा जमा फैबाय दिनै फैनानै, नाथाय गनाय समाव नोंसोरो बेलेग बेलेग गबाय, नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनदों? दुखु मोनदों। दुखु मोनदों जमायै फैनानै। ओमफ्राय जिथुनाखि नोंसोरो आरो हजों न'निफ्राय माखौबाफोर गिनानै खारदों नामा? खाराखै। खाराखै। नोंसोरखौ सोरबाफोर माबा होनदोंमोन नामा? जेबो होनाखै जोंखौ। दा आरो मामा नोङो। नेक्स्ट टाइम आरो मालाबा बेफोरबायदि खालामबावगोन नामा फिसा? खालामला। खालामा? खालामबावोबा नोंनि थाखाय जों बेसेबां गोदाव सोराव जादों, नोंखौ लानानै जोङो बेसेबां मालायनाव थाखा फैसा दाहार लानानै जों नागिरबायनो गोनां जादों। जाया लोङा आं नोंखौ हर सान नागिरबाय थानो गोनां जादों। बिमा बिफानि अननायखौ नोंसोर मानो बुजिया फिसाफोर? मालाबाबो आरो बेफोरबायदि दाखालामसै। बेसे उन्दैनिफ्रायनो बेसे ख ख ख खांनानै फेदेरबोबाय, दा नों आरो आंनि बिखाखौ सोखावलांनो नागिरदों नामा? गासैबो जोंनि फेसबुक नायग्रा, इउटुब नायग्रा रायजो राजानिसिम खोमा खेबनानै समाय लानानै बुंहरदो, दिनैनिफ्राय बिमा बिफाखौ बिदि खालामला आङो होननानै। दिनैनिफ्राय आं बिमा बिफाखौ बिदि खालामला। दाखालामसै आइजो खोमा मिथिबाय? नोंनि थाखायनो जों जाया लोङा बेसेबां गोदाव सोराव आङो हरनि 1टा 2टा बायदि हारसिं सोरांजासे आं गाबै गाबै थाबाय थादों। आगैखौबो मालायनि न'आव गारना थांनानै जों नागिरबाय थादों नोंखौ। बेनि गेजेरजों डाइरेक्ट बुंखायो आङो, रायजो राजाफोर, जाय मानसिया आंनि फिसानि खोमायाव बेफोरबायदि गाज्रि राव सोनानै होदोंना, फिसानि गोसोआव दुखु मोनहोदों, बे मानसिया मालाबाबो इसोरनिफ्राय बारग'नाय नङा, मालाबाबो बारग'नाय नङा, मिथिबायना? आं हले डाइरेक्ट बुंखायो, इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन। मानोना मालायनि बिमा बिफा बिसि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ, जोंनो न'खराव गैयाब्लाबो जोंनि आलो गोजोन संसार जाबोदों, नाथाय जोंनि न'खरखौ बिदि सिलिंखार खालामना होनो नागिरनाया बे मालाबाबो जुक्ति नङा। दा गासै रायजो राजा नोंथांमोन, जोंनि चेनेलखौ अनसायगिरि बा जोंनि न'खरखौ अनफावरि नोंथांमोना मा सानो बैबायदि बेक्तिनि सायाव? हामा बेफोरबायदि, मिथिबायना? मालायनि संसाराव बेफोरबायदि गाज्रि बार सुनानै होनो बा बारहावा बार होनो, बेफोरबायदि अर सुना होनो हामा। नोंथांमोना बे भिडिअखौ बे बुंग्रानि मानसिफोरनो निस्सय फोरमायहो आरो खोन्था। रुफुनि सोरबा समायना ना मा होनदों बिनि बिमानो, नाथाय समायना नंमारा नंमारा फिसाजोनि नामा आं बेखौ मोजाङै मिथिया। ओमफ्राय बिनि फिसाजोआ नोंसोरजों फरायोमोन नामा? जोंनि स्कुलावनो दा एडमिसन लागायहैदों फार्स्ट इयाराव। फार्स्ट इयाराव। नोंनि थाखाय बेसेबां नों फरायनानै फैनाय स्कुलनि मेडाम मोना, सारमोना खबर लादों, आयंमोना, आयं बोराय बेसे गाबबाय बायदों बेस्रा। गासिबो दुखु जाजोबखादों। जोंल' नङा, गासै जोंनि चेनेलखौ नायग्रा मानसिफोर गोबांथार दुखु मोनदों, गोबांथार गाबफादों बेस्राफोर। बे जि दाग्रा आयंमोनाबो बेसे सिन्था जाफादों, बेसे गाबफादों बिसोरबो भिडिअखौ नुनानै। हारसा बर' बेयाव जि दाग्रा मानसिफ्रा, बिमाजों लोगोसे जि दाफाग्रा मानसिफ्रा गोबां गाबबाय बायदों बेस्राफोर, मारै बेफोरबायदि जाखो होननानै। नोंथांमोना खोनाखाबाय फिसानि खुगानिफ्रायनो, नङा होमबा? दिनै बेफोरबायदि नंखाय खोथा सोनानै होग्रा मानसिया निस्सय फाब नांगोन, आं बेखौ बारे बारे गले गले बुङो। दा दिनै बेनो रायजो राजाफोर, आं नोंथांमोननि अननायाव बा गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि अननायाव, इउटुबार, ससियेल मिडिया, निउस पर्टेल बिथांमोननि अननायाव दिनै आं आंनि फिसाखौ आंनि बिखायाव बजबनानै लाफिननो मोनबाय। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो नोंथांमोना नायगिरि, नोंथांमोना जोंनि दुखुआव गोबां दुखु मोनफाबाय बा जोंजों लोगोसे नोंथांमोना गाबफाबाय, जों बिमा बिफानिफ्राय बांसिन दुखु नोंथांमोना मोनफाबाय। बेनि थाखाय जों नोंथांमोननाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थायो। जों दा जोङो फिसाखौ मोननानै जोबोर खुसि, निस्सय खुसि जादों। मानो होनना बुङोबा बिखानि थैजों जोङो गथ'खौ जोनोम होदों। जेब्ला गथ'खौ जोङो जों नांगौबा खबसे ओंखामखौनो दा मोनजाथों, थेवब्लाबो फिसाफोरखौ जों रसा दानांथों साननानै जोङो फिसाफोरनि फिउचारनि थाखाय जों बेफोरबायदि गोदाव सोराव जों गुबुन जायगायाव थानानै सोलिनो गोनां जादों बा गुबुननि आथिं सिङाव थानानै सोलिफैनो गोनां जादों। अब्ला जोङो जुदि आं फिसाखौ फाननो लांमारदोंमोनब्ला मोनसे समाव, दिनै आं फिसानि थाखाय मानो गाबै गाबै नागिरबायदों? फिसाखौ मानो आं हालाय हाफाय गोदाव सोराव आं मानो हर सान जाया लोङा आं फिसाखौ मानो नागिरदों? नोंथांमोना निस्सय बेयावनो बुजिखादों, नङा होमबा? नोंथांमोनानो सानदो, आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं जागोन नामा? नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर ना। दिनै आरो बिमानि खुगानिफ्रायबो खोनासंनानै ला, थारैनो फिसाया बङाइगावआव मानि थाखाय थांमारामोन बै समाव, खोनासंनानै ला। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जाय मानसिया बेफोरबायदि रावखौ बुंदों बेफोर गासिबो नंखाय। फिसाखौ जों मानो दोनहरनायमोन? फरायनो थाखायसो दोनहरदोंमोन, न'खराव हायैनि थाखाय। बेखौनो दा नै मेगन गोसा सुबुंफ्रा मा मा बुंदों, फिसानि खोमायाव मा मा सोनानै होदों, नाथाय दा फिसाया बेखौनो दुखु मोननानै दिनै न'निफ्राय ओंखारबोनाय जादोंनो। दा फिसानि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय। रायजोफोर नोंथांमोनहा बुजिनानै लादो। आरो जोंल' नङा, बिबै बिबैमोन दङ, बिसोरबो बिनि फोरमानाव दंजोबो, न'खरैनो दंजोबो जोंहा फोरमान। आरो खुद नोंथांमोनानो साननानै नाय, आं बारेंबार बुङो, आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं नामा? नुयो नामा नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जानो हाग्रा बायदि? कमेन्टआव फोरमायहर। दा बेनो, नोंथांमोना गासै बाथ्राखौ फिसानि खुगानिफ्रायबो मिथिबाय, बिमानि खुगानिफ्रायबो मिथिबाय, मानि खार'नाव बङाइसिम लाङामोन आङो गथ'खौ, नङा होमबा? बयबाबो गाव गावनि न'खराव अबस्था गैयाब्ला, सुबिदा गैयाब्ला जोङो सोरनिबा न'खरावबाबो बा आलासि दुलासिनि न'खरावबाबो जों फोरोंनो, गथ'आल' गोरों गोरा जाथों रोंथों साननानै जोङो हालाय हाफाय जाखायो, दोनहैखायो, नङा होमबा? नाथाय बे नङा जे दिनैसिम जोंनि फिसाया गोदाव सोराव जादोंमोन, बे मालाबाबो रावबो खोन्थानो हायामोन बा बुंनो हायामोन। जेराव दंमोन न'खरावनि मानसिफोरनावनो दंमोन दिनै, नाथाय गुबुना बेफोरबायदि गाज्रि बार सुना होनानै जोंनि न'खरनि गेजेराव गोबां दुखु दाहा लाबोबाय, जोंखौ थाखा फैसा रिन दाहार नांहोबाय। बेनि फाबखौ आं बारंबार बुङो, इसोरा होखागोन, निस्सय इसोरा होखागोन। दा बेनो आरोना गासै रायजो राजा नोंथांमोन, जों बारा गोलावखौबो जेबो बुंनो रोङा, जों सादा सिदा मानसि जाहैबाय, जाम्बा जाम्बि सुबुं, फरायनाय मानाय जोंहा गैया। बेफोरबायदिनि थाखायनो जों बिमा बिफा फरायनाय गैया बा जों फरायबोनो मोनासै होननानै जों फिसाफोरनि सायाव मिजिं दङ, आसा दङ। दा बेनो, जोङो बेखिनियावनो जोंनि नैबे फिसा गोमानायनि क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोनाबो जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होफिनदो। आरो बेखौ हले माब्लाबाबो दाबाव नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जाग्रा नुयो नामा, बे कमेन्टआव फोरमायहर। आरो बैफोरबायदि सुबुंनि सायाव आङो जेबो एक्सन लाया थाथों, बिथाङा सानसे समाव इसोरानो दंखायो, जेब्ला इसोरानो साजा होगोन, आं बेखौसो सानो आरोखि। So thank you so much. Next भिडिअआव जों लोगो मोनलायफिनसिगोन आरो बिदिनो मोजां गाज्रि जोङो अराय सम शेयार खालामलायबाय थानो हागोन। खुलुमबाय।